তেতিয়ালৈকে প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়া এইখন গোসাইগাঁও টাউনত আহিব তেতিয়ালৈকে আমি বন্ধ নকৰোঁ। আজিৰে পৰা চিৰকালৰ কাৰণে বড়ো সম্প্ৰদায়ৰ মানুহ হ'ব নোৱাৰিব। दुखु गोनां जाथाय जानानै थांबाय गसाइगाव टाउनावहाय जोंनि बेहाय बाजार कमिटिनि जे दखानफोर दङ बे दखानफोरखौ लानानै एसे सिलाय बिलाय जादोंमोन। सानै मानसिनि गेजेरावहाय दावराव दावसि जादोंमोन। बेखौहाय बोस्रांनो थाखाय टाउन कमिटिनि मासिगिरि आरो लेङाइ मासिगिरि बिथांमोना थांदोंमोन। थांनायावहाय बिथांखौ एसे नारखां नारसि खालामनायावहाय माखासे सेंग्राफ्रा माने रायजो राजाखौ बुग्लुं बुसि खालामदों। बेयो जोबोद दुखु गोनां जादों। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बे गोजोन जे थासारि जों सोरजिनो हादों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमोद बर' सारनि दैदेननायनि उनाव दिनै जे बेवहाय सान्थि फैदों बे सान्थिखौ सिफायनो थाखाय माखासे सक्तिया नाजाबाय थादों। जों बे सक्तिखौहाय जों लाय होनाय नङा। बेबायदि जोंनि टाउननि गेजेराव गुन्डागिरि बेबायदि दादागिरि मानसि बुग्लुं बुसि खालामनायखौ जों सयज' खालामनाय नङा। दा जोङो जिहेतु रायजोफ्रा डिमान्ड खालामदों बे जोंनि गसाइगाव टाउन कमिटिखौ सिफायनानै होनांगौ आरो गोदान कमिटि दानांगौ होननानै जोङो रायजोनि दाबिखौहाय आं दिनै नाजावनानै आङो बेखौ चिफ सारनिसिम लांगोन आरो नोंथांमोना दिनै बेलासि बा गाबोन फुंनि गेजेरावनो माबा मोनसे एक्शन बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। मैयानि जे गसाइगाव टाउननि बुग्लुं बुसिनि जाथाय बियो जोबोद दुखु गोनां जाथाय। जों बयबो दुखु मोनदों। सानै दखानदारनि गेजेराव माबा दावराव दावसि दङमोन। हाखौ लानानै सेलायनाय दंमोन बा दखानखौ लानानै सेलायनाय दंमोन। दा बेखौहाय समाधान खालामनो थांनायाव भाइस चेयारमेन बिसोर थांदोंमोन। थांनायाव बै दखानदारफ्रा जोंनि चेयारमेन आरो भाइस चेयारमेनखौ एसे गाग्लोबनो नागिरनायावहाय माखासे लाइमोनफ्रा फैनानै बे चेयारमेनफोरखौहाय बासायनो थांनायाव गोबां माने दखानदारफोरखौहाय बुग्लुं बुसि खालामनो गोनां जादों। दा बुग्लुं बुसि खालामनाया जोबोद दुखु गोनां जादों। माखासे हस्पिटालाइजबो जानो गोनां जादों। सिकित्सा लानो गोनां जादों। बे जोबोद दुखु गोनां जादों। दा बेवहाय रायजो राजाफ्रा एफआइआर होबाय थानायाव केस होबाय। बेनि गेजेराव 6 जनखौ हमनाय जाबाय एरेस्ट खालामनाय जाबाय। माखासे जायफोर दंबावो लाइमोनफोर बुग्लुं बुसियाव जरित जानाय बिथांमोनाबो आयेननि सिङाव फैनानै न्याय जोङो पाब्लिकनो होनो थाखाय जों नाजागासिनो दं। हारिनि जातिनि सार्थबादियाव बे बाथ्राखौ आं बुंनि बे गसाइगावनि जालांनाय जाथायनि एगेन्स्टआवनो जायफोर गुबुन हारिफ्रा नंगौबाबो नङाबाबो बायदिसिना नांनायनि बारा बाथ्राखौ बुंनाय जोङो नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों। आरो बे गसाइगावनि जालांनाय जाथायनि एगेन्स्टआवनो जोंनि बै थांनाय गोलाव समनि जारिमिननि बाथ्राखौ रायखांनायबो जों खोनानो मोनदों। उग्रबादि लाइनजों बुंनाय माखासे बाथ्राखौबो जों खोनानो मोनदों। दिनैनि समा बै सम गैला बेफोरबायदि बुंनाय बाथ्राखौ जों खोनानो मोनदों। जोबोद लासिं सिंनि बाथ्रा। दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जोङो खोनासंनांगौ बाध्य जानानै फैबाय। ঘটনাটা হচ্ছে ওরা টাকা ঘুষ খাইতে খাইতে মার্কেটটা নষ্ট করেছে। ওদিনকে এখানে ঘুষ খাই দূরে দোকানে কাঁচাল বাজাইছে। প্রদীপ আছে আমি প্রদীপকে ধরছি ওই শালা কতগুলো ঘুষ খাস শালা ওইখানে কাঁচাল বাজাই ওই মার্কেটটা নষ্ট করছে ঘুষ খায় খায় গেলে মার্কেট বিক্রি করাস। হ্যাঁ এই জন্য আজকে ওরা মারার জন্য ওরা গুন্ডা নিয়ে আসে। ওরা ইউপিপিএল সরকার এই জন্য পাবলিকে ওদের এত আইন ওরা পাবলিকে জনগণকে যে বেলে মারবো তোরা গুলি করে মারবো রাস্তায় বেলে যেখানে সেখানে গুলি করে মারবো তোকে কাইটার মধ্যে দেখাবো এরকম কইছে ইউপিপিএল। আজকে গোসাইগাঁও টাউন কমিটি চেয়ারম্যান কইছে চেয়ারম্যান নিজে কইছে। নাম কি? নাম হলো ববিল্য কুমার ইস্তিলারি। আচ্ছা তোমাদেরকে কি মারছে? আমাদেরকে মারছে। দোকান থেকে টাকা পয়সা যা সব লুটপাট করে নিয়ে দোকান সব লাইতে ফেলে দিল। এখন তোমরা কি চাও? আমরা লিজ বিচার চাই। চেয়ারম্যান পদত্যাগ করা লাগে আর চেয়ারম্যান এসে মাপ চাওয়া লাগে আমার কাছে পাবলিকের কাছে। কাই দিছি এইটুকুই। কে লাথি মারছে? এটা টাউন কমিটির একজন নামটা তো জানি না। টাউন কমিটির মানুষ। হ্যাঁ বড় জায়গা মাস্ক লাগাইছে কিছু লাগাই নাই। কিন্তু মোবাইলটা বাইরে ভিডিও করতে চালু করতে ভিডিও করার পরে এখান থেকে সবাই গেল। ওরাও আসলো হুলুস্তুল কতগুলো চেহারা আসলো। হ্যাঁ বড় জায়গা মাস্ক লাগাইছে কিছু লাগাই নাই। হুলুস্তুল চা পাইছে পাথর লাঠি হুলুস্তুল মারপিট মানে অ্যাটেম্প টু মার্ডার। তো আমাকে আবার ওখান থেকে কেউ দেখছে ভিডিও করতেছে। আমি দৌড়ে গেছে আমাকে কলার টাইনা নিয়েছে। আমাকেও মেরা ভালো আর কি পিছন দিয়ে ঘুচুকো একটা মারছে আমাকে। হ্যাঁ মায়েরা ঢেটা তারপর বলছে এইটাকেও শেষ কর। হ্যাঁ তারপর আমি বড় ভাষা দিয়ে কথা বলছি দিকে অল্প সেভ হয়েছে এই করবো আর তোকে শেষ করে দেবো আমি। বড় ভাষাতে বলি এটা বড় ভাষাতে আমি বুঝি ভাই। दिनैयो जायफोर गुबुन हारिफोरा प्रटेस्ट खालामदों बैफोर गुबुन हारिफोरा बुंनो थाङोब्ला जोंनिनो ट्राइबेल बेल्ट्स एंड ब्लक्सनि हायाव दखल खालामना थानानै आरोबाव जोंजोंनो जुजिनाय जोंनि हारिखौनो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि माखासे बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोनबाय थायो। बुंजानांगौ बायथ' जानानै फैबाय थायो। इसेबां लासिं दिनै फार्स्ट अफ अल ट्राइबेल बेल्ट्स एंड ब्लक्सनि हायाव
जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ बिसोरखौ हानायमानि थाबैनो इफेक्शन खालामनांगौ फार्स्ट अफ अल बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ जोंनि हारिनि लिडारफोरा नुब्लाबो नुयै बायदि खोनाब्लाबो खोनायै बायदि जानानै थाबाय थायो लाजिनांगौ नोंसोरो मिथिबाय पलिटिकल फिल्डआव मानो फैखो नोंसोरलाय पलिटिकल फिल्डआव मानो फैखो नोंसोरो रां आरजिनो थाखायल' फैदो हा बै नोंनि बिसिनो नोंनि फिसा फिसौनो दामि दामिनि मबाइल ड्रेस बायना होनो थाखाय बे पलिटिकल फिल्डआव फैदो नामा हा बिल्डिं न' लुनो दामि दामि गारि बायनो थाखायसो नों पलिटिकल फिल्डआव फैदो नामा हा सेन्टिमेन्टखौ खुगायाव लेक्सार मारिनानै जोंनि सिगाङाव बुंबाय थाब्ला जानाय नङा मिथिबाय ओरैनो फ्ला बुंबा जानाय नङा मिथिबाय दिगदार दं मिथिगौ दिगदार दं खिन्थु ओरैनो बाथ्रा बुङाखै मिथिबाय दिगदार दं दिगदार जागोन आरो बे गसाइगावनि जालांनाय जाथायनि सायाव जायफोर बाथ्राफोरखौ जोङो नेगेटिभ लाइनाव जों खोनानो मोन्दों दिनै जों लाजिनायसो मोन्दों थिगानो दं मावदों बबेबा पलिटिकेल पार्टिनि सोरबा बिबानगिरिफ्रा नाथाय बै प्रटेस्टनि गेजेराव माखासे ओरैबायदि बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों जायफोर बाथ्राफोरानोखि बे जालांनाय जाथायजों खुनु मोनसे माने सोमोन्दोआनो गैया आरो बे प्रटेस्टनि गेजेराव ओरैबायदि बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों जायफोर बाथ्राफोरानोखि जोंनि गासै बर' माहारिनि आयनायाव बिखुङाव बिखायाव दिनै नांफैनायखौ जों नुनो मोन्दों बिटिसिआ जोंनि बर' हारिनि थैनि बेसेनजोंसो लुजानाय मोनसे सम्पद आरो बिटिसिनि पलिटिक्स सिस्टेमावबो जोंनि बर' फिसाफ्रानो मेन रल खालामगोन आरो जेब्लाबो खालामलांबाय थागोन ग्राउन्ड लेभेलनिफ्राय हाई लेभेलसिम मोनफ्रोमबो बिबानाव बिबानगिरिफ्रा जोंनि बर' फिसाफ्रानो जाजोबनांगौ जोंखौ गुबुनारिफ्रा ओरैनो सायावल' फ्ला मोजां जानानै दङ मिथिबाय बेनिफ्राय जोंखौनो खुरख्ल'गासिनो दं चान्स मोनबा नोंखौबो आंखौबो बिसोरो होख्लायगोन दाबो मिथिबाय चान्सल' नायबाय थायो बेखायनो बिसोर जिमान गोदैयानो जा बिसोरखौ आसुगुर गावगासिबो मालाबाबो दा फोथाय मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन सिदा बाथ्राखादे आंना मिथिबाय बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकल इशू गेम प्लेखौ जोंनि हारिनि गेजेराव जोंनि पलिटिकल सिस्टेमनि गेजेराव दालाबो मिथिबाय बेखिनिखौ आङो जोंनि हारिनि साफ्रोमबो पलिटिकल लिडारफोरनिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय सिदा बाथ्राखा